मोखां बेखौ नोंथांमोननि गेजेरजोंनो नुगोन आरो फैगोन बोसोराव बेखौ मोगथां महर होनांगौआव नोंथांमोननि बिहोमा थागोन होननानै आंहा फोथायनाय दङ। आं गोलाव बाथ्रा बुंनो हास्थायाखिसै। जोङो दिनै जे खुन्थियाखौ जोङो गायसनबाय, आंहा फोथायनाय दं आरसिनि जेसेबांनाखि बिबानगिरि बिथांमोन दङ बयबो गेदेर उन्दै जेखि बिबानाव थाया मानो जों बयबो गाव गावनि रेसपन्सिबिलिटि गाव गावनि दायित्वखौ जोङो बयबो जोङो बहन खालामगोन आरो आरसिनि जे चेयारमेन आरो कनभेनर दङ जोङो बिथांमोनखौ जोङो हेफाजाब खालामगोन। लोगोसे आङो आइजो हान्जानिखौबो आङो खावलायनो हास्थायदों बे हाबाफारिखौ जोंनि पेरेन्ट बा इयुथनि मावथि लोगो बिथांमोनाल' साक्सेसफुल खालामनो हानाय नङा। बेवहाय जोंनि आइजो लोगो बिथांमोनाबो गोबां खामानि मावनांगौ दङ। बेनिखायनो आङो खावलायगोन दिनै सेन्ट्रेल वुमेन्स विंनि अर्गानाइजिं सेक्रेटारि बिथाङा दङ जे आइजोफोरखौबो लानानै बेबादिनो दाब दाब गामिफ्राव जोङो बेरायनांगोन, मेल मिटिं खुंनांगोन जाहाथे जोङो बे प्रग्रामखौ साक्सेसफुल खालामनो हायो। मानोना जोङो स्ल'गान होबोबाय थादों जे गावे गावे इउपिपिएल आरो घरे घरे इउपिपिएल, मोनफ्रोमबो गामि गामियाव जोङो इउपिपिएल आरो न'खर न'खर जोङो इउपिपिएल खालामनो थाखाय जोङो थिरांथा लादों। बेनिखायनो आइजो माहारिखौबो आङो खावलायनो हास्थायदों जाहाथे नोंथांमोनाबो आरसिजों लोगो नांनानै डिस्ट्रिक्ट कमिटिजों, ब्लक कमिटिजों, प्राइमारि कमिटिजों आरो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगो नांनानै जाहाथे मदद खालामो आरो बे प्रग्रामखौ साक्सेसफुल खालामनायाव नोंथांमोना हेफाजाब खालामो। आं गोलाव बाथ्रा बुंनो हास्थायाखिसै। जोबथारनायाव फिन खेबसेबाव दिनै बे गोथार हाबाफारिखौ मावनो थाखाय जोंनो सुबिदा होनायनि थाखाय आङो आरसिनि चेयारमेन, कनभेनर आरो साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर जासिनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ आं बेयावनो फोजोबबाय। गोजोनबाय मानव गेदेर समनाथ नार्जारि बिथांनिसिम। बिथाङा जोबोद मोजाङै जों बोरैहाय फैबाय थानाय जि कनफारेन्स बे कनफारेन्सखौ साक्सेस खालामनांगोन बेनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिलांबाय। दा बेजों लोगोसे जोंबो जोंनि आरसियाव जिखिनि बिबानगिरिफोरा बिबान दङ, जाय बिथांमोना जिल्ला कमिटियाव बिबान दङ, जिल्लानिफ्राय जाय बिथांमोना सेन्ट्रेल कमिटियाव बिबान मोनहैदों, वुमेन सेल, इयुथ सेल, गासै माने सेलनि दैदेनगिरि बिथांमोनाबो जाहाथे नैबे कनफारेन्सखौ माने गाव गावनि अबदानखौ होलायनानै साक्सेस खालामनो हायो बेखौ नोजोर बोनानै बयबो जाहाथे बारा दिन गैला जेराव जों सान हर एसे सिन्था खालामलायनानै जों साक्सेस खालामथारनो हाथों बेखौ जाहाथे माने सिन्था सरसा खालामलायो। आंबो बेखौ खावलायखाबाय आरो जोंनि जि दिनैनि जि गोथार हाबाफारि बे गोथार हाबाफारिया माने बेखिनियावनो माने जोब्बाय होननानै फोसावनाय जाबाय आरो लोगो लोगो सालबारि माने